guys, जों दा फार्स्टआवनो मबाइलआव फट' सुट खालामनोसै रिल्स बनायनोसै ओरै खालामबा खेबसे मोजां जादोंबा अ सकुल गिदिंनो जायफ्रा जानाय बिदि फांथामसो माने दंफां एसे लाना फैगोन गिदिर गिदिर दा दंफां नांथारगोन जोंनो दंफां गैयाबा बारा हिट जाया ओइनै गाइस बेराया बेसेबां समायना जाना दङ न' सिङाव गाइस नायनो हागोन नोंथांमोन नायनो नुदोंना गाइस नै नायनो हागोन गासैनो फुङावनो एसे फुङावनो भिडिअ खालामगोन साननानै ओमफ्राय मा खालामबाय आङो सानदुं गोसाखाय दसे समाय उन्दुबाय ओमफ्राय उन्दुनानै दासो फुरा माने सिखारबाय ओमफ्राय सिखारनानै नै दासो एसे ब्लगखौ लाबाय आरो ना गाइस माने नर्मेल ब्लगबाबो हेभि ब्लगबाबो माने गाइस ब्लग भिडिअखौ लाबायानो थानांगौ आरो ना होनना बुङोबा बे खानसेया माने एखेबारे इथिं थांलाय इथिं फैलाय खामै मा जादों माने आङो फुल जिथु आं बिबार गायनायफोरखौ माने जेबो जोथोन लानायानो जायाखै आरो ना गाइस माने इथिं थांलाय इथिं फैलाय इनिफ्राय गाइस नैबेबोथ' थैखाबायानोखानै इथिंगालि दानफायना होनाय थांबाय इयो इनिफ्राय इ साइडनो थैनाय लोगो लोगोनो मा खालामबाय गोदान फुलि लानानै नैबे साइडथिं गालायनि बरिया बनायबाय आरो ना गाइस नै ओमफ्राय दा इथिंगाल फुरा हेबलांगासिनो दङ आरो ना गाइस नै नायना नोंथांमोना एसे हेबलांगासिनो दोङो माने इथिं थांलाय इथिं फैलाय खालामबाय थानायावनो माने बारा जोथोन लानो हादियासै आरो ना गाइस आङो ओमफ्राय बिदिनो गोदान फुलि बनायदोंमोन ओमफ्राय बिदिनो बोरमाफोराबो जालांबाय थायोना स' गाइस माने भिडिअखौ एनि टाइम खालामबाय थानांगौ गाइस मानो होनना बुङोबा भिउआथ' आप डाउन जाखायो माने भिउखौ साननानै इउटुबाव फैनो नाङा आरो इउटुबनियाव कमेन्टखौ नायना फैनो नाङा मोजां हामाया गासैबो बुंखायो खिन्थु बेफोरखौ जेबो सानबाय थाना नोंथांमोना जुदि इउटुबाव फैयोबा आरो ना गाइस माने मोजां हामा कमेन्टआव फैबाय थाखायो बेखौ माने माबा खालामना बाखि दानो आं दिरुं खाना होदो ओमफ्राय दिरुं खानानै गनखौ गोलाव लांबाय आरो ना गाइस नै बरिया गोलाव जाखाबाय दा नै साइसनि जाबाय ओमफ्राय गना दुलबर जाबावबायसो नै नेवसा नांगौमोन इयो दाननो नागोन नै माबायदि नुदों नोंथांमोना बिबारफोरा मारै बारो नै मोजां आरो ना माने एनिटाइम बिबार बारबाय थायो खाला लगायबाथाय नांगौ जायोना ओमफ्राय लामाथिंबो खारबावबायलै इयो बापरे बा जोथोन लानो गोनां जायोलै बेफोरखौबो मिथिबायना सब बुस्थुखौनो जोथोन लानो गोनां जायो नङाबाथाय जेबो खामानि गैया जोथोन लायाबा जेबो खामानि गैया गाइस सब बेकार बुस्थुआनो मिथिबायना दा गाइस नै फुरा हेभि जानो हमबायना नैखौबो थिखांना होदो एसे एसे ओमफ्राय बेखौ एसे एसे थिखांना होदो अब्लानो जाबाय दा अब्लानो समायना नुसिगोन ना ओमफ्राय इथिंगालि नायदोबा माबायदि नुगोन इथिंनिफ्राय नै बरिया साइस जादों दासो ओमफ्राय नैबे गोलैनायफोरखौ एसे साइस नुदों आरो ना नायनो हागोन नै गाइस फुरा साइस नुखादों आरो ना मजा नांदों मजा स' गाइस ओमफ्राय बिदिनोसै माने न'आव थाबाबो मालाबा बेरायबाबो भिडिअ होनांगौ मानो होनना बुङोबा माने कन्टेन्टआ सब टाइमावनो बेलेक बेलेक जानांगौ एसे बेनिफ्राय टाइटेल आरो थामनेलावथ' आरो जायबाबो इउटुबारफोरा बांसिनानो टाइटेल थामनेलखौ एसे बेलेग स्टाइलनि खालामनो गोनां जाखायो जिथु मालाबा टाइटेलाव नामा मिस्टेकबो जानो हानाय मालाबा मोजांबो जानो हानाय बेखौ बयबो खालामखानो गोनां जाखायो इउटुबनि थाखाय मानो होनना बुङोबा थामनेला मेन इउटुबाव थामनेलखौ नायनासो बांसिन मानसिफोरा इउटुबनि भिडिअखौ नायो बेनिखायनो बांसिन थामनेल आरो टाइटेलखौ नायनानै नोंथांमोना भिडिअखौ नायखाबाथाय टाइटेलाव जि लिरदो इनो जाखागोन होननानै नोंथांमोनाबो माने साननो नाङा आरो ना गाइस बेफोर बाय बांलाया जाखायो दा जियानो जाया मानो गाइस बेनिफ्राय दा एसे दै होनोसै बेनिफ्राय फुलिखौ एसे बाय मोजां खालामनि आङो फिसा हाखौ गुन्दै गुन्दै होनानै आरो ना गाइस टाबाव गायनाय फुलफोरखौ गाइस अके नायनो हागोन नै ओमफ्राय इथिंगालि दहाय बनायबाय आरो ना गाइस नै इयो खाननैसो थानानै बरिया समायना जागोन इयो दा एसे नर्मेल नुगोन नोंथांमोना साननैसो थानासो बरिया समायना जागोन इयो दा खाननैसो एसे नर्मेल जागोन दंखल खाथियाव नायदो इयो माबायदि जागोन आं भिडिअ खिथिगोन दे नोंथांमोननो नैबे बिफांखौ दा नर्मेल जागोन दे इयो खानथाम खानब्रैनि उनाव भिडिअ लाबोबाथाय आं नैबे बिफांखौ नोंथांमोन खिथिगोन माबायदि जायो गासिबो बेनि उनाव मिथिगोन नोंथांमोना माबायदि जायफ्राफ्रा जागोन होमबाना माबायदि नुगोन नोंथाङा मिथिगोन इखौ दा नर्मेल बिराद नर्मेल दा इयो खाननैसो उनावसो इखौ देनजार हेभि नुगोन नोंथांमोना येस बिबारफोरा माबायदि जाजोबना दङ वाव ओमफ्राय गाइस नैखौबो बरियानो दै होजोबना दोननोसै ओमफ्राय न' सिङावबो लांजोबदों आं गोथांफोरखौ न'फोराव दोनदों साइसनि जायफ्रा जानायफोरखौ सोब न'आव दोनजोबदों आङो मिथिदों ना बरिया खालामजोबखायो आङो न' सिङाव दोनहैजोबो आं जेखिनिया बांसिन साफा जायो बेखौनो न'आव दोनो आं बरिया आरामनो इथिंगालिबो जायफ्रा जाजोबदो हा सोलायजोबनो जाजोब्बाय बेफोरो हा सोलायजोबनांगोन हा सोलायनायनि उनावसो फुलिया एसे डिजाइन जायो आरो ना गाइस माने बारिनानै जायफ्राफ्रा जायो आरो ना ओइफोर जेरै जादों
दा एसे आलादा आलादा जादों बिलाइफ्रा बोरैबा जारें जारें ओइ बे आरो बिलाइया गोथां गोथां माने हासारनि लोगोआव जायो आरोना नों गोबोरखि हासारखौ जेसेबांनो होगोन अब्लानो मोजां जायो आरोना ओमफ्राय बाखि दा बे बारिया इनै थाबाय थादो नैबो नै फांसेया बेनै थाबाय थादो जेथिया हाखौ जावफ्लेगोन अब्लासो माने बारिजोबो आरोना इफोरो मेमानो बेलेग फुलफोरखौ ओरैनो कालेकसन खालामाखै आङो माने नैफोर फुला माने लाइफ टाइम थायोना बेनिखायनो इफोरखौ होदो आरो माने आं बेलेग फुला लाइफ टाइम थाया 2 माह 3 माहनि गेजेरावनो हामा जालांजोबो नैफोरबो आरो नै बहुद दिनाव लासै थायो साइज नाङो आरो माने दा बेलेग फुलफोरा लाइफ टाइमाव लासै थायो बेनि थाखायनो आं माने बारा कालेकसन खालामाखै आरोना खामगोन र' बरिया बरिया कालेकसन खालामगोन दा माने सिजोना फैयाखैना फुलनि सिजोन फैबासो कालेकसनफोरा हेभि जागोन आरोना दा बारा फुलनि सिजोन गैयाना बेनिखायनो कालेकसनफोरा बारा हेभि गैया फुलनि सिजोनावसो बरिया बरिया कालेकसन खालामगोन आं न'नि कालारदो एखेबो बरिया बरिया गायनांगोनलै फुलफोरखौ मिथिदोंना गाइस दंफां फुल बायदिसिना सब गायनांगौ अब्लासो मोजां नायनांगोन गाइस टेबोलावबो दोनदो आरोना एसे एसे ओमफ्राय गाइस नै इयाव दा बीते लम्हा लम्हा बीते लम्हा लम्हा जालांखै बिलाइआ बोरैबासो जालांबाय माथो सान्दुं गोसादो लिसु गायदोंमोन इयाव गोबोरखिबो होदोंमोनथ' नै सान्दुंदोनो बोरैबा जाजोब्बाय अखाबो गैयाना बुस्थुआ नायनो हागोन गाइस थैद मा जागोन इदिबालाय स' गाइस इनिफ्राय आङो जिखिनि हायो दंफां इनिफ्राय फुल बिफां बांसिन मोजां मोनो आं गायनानै माने बांसिन गोसोखौ खान्थि नाङो आरोना दा इनिफ्राय आङो इ साननैसोनि गेजेराव फांथामसो मोजां मोजां सायख'ना मोनसे दंफां लाना फैगोन जिथु बाय जायफ्राफ्रा जानाय एसे बारा गोदोर जानाय दंफां नङा आरोना माने फुल बायदि बिबार बारि मथथे बाय जायफ्राफ्रा जानाय बिदि फांथामसो माने दंफां एसे लाना फैगोन गिदिर गिदिरखा गोजौ गोजौ ओमफ्राय एसे गायना होगोन आरोना गाइस जाहाथे उनाव एसे मोजां जायो दा दंफां नांथारगोन जोंनो दंफां गैयाबा बारा हिट जाया दंफांखौ नांखाथारगोन बे सानसे गेजेराव आं बरिया आरामसे गायगोन आरोना गाइस माने दंफां गैयाबाथाय लेथ्रा नुयो बहुद लेथ्रा नुयो आरो न'फोराबो साइस जायालै दंफां लाइफां थाबासो न'फोरखौ साइस नुयोना वाव जिगालाय नायदो नै खेबसे नै जिगालायखौ फट' सुट खालामबाय थादो नै जुम खालामनानै मारै नुदों नायदो बाहाय जुम खालामबा मोजां नुथ'नो नैसेमावबो ना बरिया साइस नुखादो नै माबा नैसेमावमोन ना नै जिगालाय खेबसे मिनिदो दे फट' दिखांदो जोङो नै पुरा रिल्स बनायगोन एकदम फट' सुट बरिया हेभि इन्सटाग्रामाव हगारना होखागोन दै बरिया समायना बरिया दे थिखांलाय सारि फट' ओमफ्राय रिल्स बनायगोन दे मारै नुयो बरियानो मोनसे लाइट कालारिं होबाथाय बया बरिया नुगोन गोथां गोथां होबा न' गोजा गोथां लाइट होबा न'आव साइस नुगोन नोंदो बरिया बया बरिया नुबाय दं फट' सुट खालामनाया बरिया जादोंथ' ए बाहाय खाथियाव थांबावनांगोन नोंनिया होमबासो मोजां नुगोन ओइ सान्दुङा माबा फैदो सरि वाव पुरा साजायनानै होदो आरोना गाइस नै मेकआप माबायदि नुदों नोंथांमोना नायनो हागोन नै बाहाय खाथियाव फैलाय माबायदि नुयो केमेरायाव वाव बरिया देन्जार नुखादो माने माबायदि नुयो होननानै खेबसे टेस्ट खालामना नायदोंमोन आरोना गाइस बेनिफ्राय मोननैसो रिल्स बनायगोन बरियानो नोंथांमोना इन्सटाग्रामाव नुगोन ओमफ्राय जोंनिया जिगालि आगायखौबो नोंथांमोना इन्सटाग्रामाव नुगोन एकदम नर्मेलाव बेलेग नुखायो दै खिन्थु मेकआप खालामनाय लोगो लोगोनो एसे बेलेग नुखायो बेनिफ्राय मेकआप खालामि टाइमाव माने ब्लग भिडिअखौ लादियाना बेनिखायनो दा माने नोंथांमोना एसे दाउट जानो हानाय खिन्थु एकदम माने सेन्स मा नोंनियाव दोंना भिडिअआ दा नायनो हागोन दे गाइस जों दा फार्स्टआवनो मबाइलजों फट' सुट खालामनोसै रिल्स बनायनोसै बेनिफ्राय माबायदि नुयो नोंथाङा नायबानो जाबाय ना जिखालि आगै ना ओरै खालामबा खेबसे मोजां जादोंबा सब कल गिदिंनाय खेबसे कल गिदिंना होलायदो आरो होमबानो बास जाबाय दे खेबसे कल गिदिं